बाय रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे मिनिया बर' इउटुब चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। दिनै आङो दंफैयो जाहैबाय बे आई लाभ मागो फेस्टिवल 2023 फैबावगोन बयलारफोर खाबाब फैगोन आच्छा गबि मन्जुरि ओमफ्राय चिली चिकेन फ्राय बे फैजोबगोन गासिबो आसाम ट्रेक्टर गोजा आरो ना औ आसाम ट्रेक्टर माने बिटिआरआव इउपिपिएल होनना बुङो नालाय बेखौ इउपिपिएल आसाम ट्रेक्टर नङा इउपिपिएल ट्रेक्टर बिटिआरआव आरो ट्रेक्टरा जेरै हालेवो रेकर्ड जाबाय। গাড়ি তো কয় বছর হয়েছে রাখাটো? ওই মেলা হল রব এইটো গাড়ি তো ক'ৰ পৰা আনা হৈছে? গুৱাহাটী না? ইয়াত উঠিলে কিমান লয় এজনৰ? আপোনাৰ 100 रुपीस এটা ৰাউন্ড হয়, আমি ৰাউন্ডটো ঘূৰাই দেখাই দিম। 100 रुपीस না? এইটো কিমান টাকাৰ গাড়ী? এটা 2,50,000 ওই মেলা হল 2,50,000 না? আমিও কিনিলে পাবো না? আচ্ছা দে বাহিৰৰ পৰা অৰ্ডাৰ কৰি অনা দে बाय रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे मिनिया बर' इउटुब चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। दिनै आङो दंफैयो जाहैबाय बे आई लाभ मागो फेस्टिवल 2023 बे दिनैनि बे हाग्रामा ब्रिजनि एटाच बेवहाय मेला खुंनो लाजागासिनो दङ आरो बे मेलाया जाफुंगासिनो दङ आरो नोंथांमोना फैनानै बेयाव रुजु रुमु इन्टारेस्ट खालामफैनो हागोन आरोना। नोंथांमोना आङो दिनै हागौमानि देखायलांनो नाजागोन बे आई लाभ फेस्टिवल जे 2023 नि जे जानो गोनां मेला बेखौ बिथांमोना खुंगासिनो दङ ओरैजाय नै बे साखाथियाव नायनानै लादो। अब्लानो गासैखौबो नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजोंनो नायलांफानो हागोन आरो बेवहाय आङो देखायनो नाजागोन। बेवहाय आरो बेयाव फैनानै बेफोरबायदि दैजों ओंखारलायनानै माखासे खेलाफोरखौ लानो हागोन आरो इन्जयनो आरोना। आरो नै बेवहाय फैनानै ओरैनो प्रेक्टिस खालामफैनो हागोन, इन्टारेस्ट गावनि गोसोफोरखौ जाफुंहोफैनो हागोन आरो बेयाव माबायदि देखायनो बिथांमोना डेक'रेसन बानायनानै दोननाय जादों आरो बेवहाय माखासे बेयाव माइ जिगाबनि माखासे मा होननांगौ जाखो बेखौ आंथ' बुंनोनो रोंला। नोंथांमोना दिनैनि आंनि बे मिनिया बर' ब्लगाव नोंथांमोना गासैखौबो बे आई लाभ मागो फेस्टिवल जे हाग्रामा ब्रिजनि गाहायाव जानो थांगासिनो कालचार बानायनानै दोननाय जादों आं बेखौ खिथानो रोंला आरो नोंथांमोना बुजिनानै लाबानो जाबाय। आरो बेवहाय मोनबा सिस्टेम माइ जिगाबनि माइ बलाय सिस्टेम बानायनानै दोननाय जादों आरो बेवहाय कालचार प्रग्राम दङ नै बेयावनो होखानाय जाखादों। बेवहाय नोंथांमोना फैनानै जबर फैनानै नायफैनो हागोन। बिराद गुवार आरोना माखासे जायगाफ्रा दायो सानजौफु जानायलाय मानसिया बारा गैथ'आ आरो बेलासियाव बहुत गोबां मानसि जागोन आरोना। दारेथ' कय बोसोर हयसे राखाथ' ওই মেলা হল आरोना बे ब्रादारनि ओमफ्राय दा नैबे मोनसेयावहाय बेसेबां लायो? बे मोनसेयाव 100 रुपीस 100 ने? 100 आच्छा नैबे 150 नैबे फिसाया 100 फैजोबगोन नैबे 150 फैजोबगोन आरो आच्छा ओमफ्राय बयलारबो दङ। ओमफ्राय बेवहाय अनलि अमा गोजा दा? अमा गोजा दा अमाथ' दंजोबथ'यो ओमफ्राय फैबावगोन बयलारफोर खाबाब फैगोन आच्छा गबि मन्जुरि ओमफ्राय चिली चिकेन फ्राय बे फैजोबगोन गासिनबो ने? गासिनबो आच्छा दाउदो आमलेट बायदिसिना गासिबो फैजोबगोन आरो होमब्ला बे गासिनबो आसाम ट्रेक्टर गोजा आरो ना? औ आसाम ट्रेक्टर माने बिटिआरआव इउपिपिएल होनना बुङो नालाय बेखौ इउपिपिएल आसाम ट्रेक्टर नङा इउपिपिएल ट्रेक्टर बिटिआरआव आरो ट्रेक्टरा जेरै हालेवो रेकर्ड जाबाय। दे आं मोनसे दखानावहाय रेस्टुरेन्टावहाय फैदों ओमफ्राय दा नैबेवहाय आङो मिथिनानै लागोन। दा नैबे गोबां बे मा बुस्थु जाखो बेलाय? फुलकफिनि ना? आच्छा ओमफ्राय दा ओरैनो सिस्टारमोनाव मा खायद' दङ जेनेबा जाग्रा बायदिसिना? अमा सावनाय दङ, दाउ सावनाय दं। औ
ओमफ्राय माइब्रानि सिथाव मोनगोन अ अ फिथा मोनगोन माइब्रा सिथाव फिथा आरोना ओमफ्राय ओरैनो जानायनि खायद'आवहाय ओंखामबो होफानाय जायो नामा आस्सा ओमफ्राय औ औ ओमफ्राय ओरैनो ओंखामजों जेन'बा बेदर जायोबा बेसेबांसिम खमानो आरोना आस्सा ओमफ्राय बेदरा जेन'बा मा बेदर मोनजानाय जायो बेदर दाउ बेदर ओमफ्राय बिदिनो अर्डार खालामबा माने मा बेदर अर्डार खालामो बेखौ होगोन आरोना आस्सा गोजोननाय थाबाय सिस्टारनिसिम रोजा रोजा जेनेबा खुखमा मावनाय जादों बेदर एवनाय बयलार एवनाय गासैबो ओरै काटिं कुटिं बानायना होजोबबाय अनला ओंख्रि नारजि ओंख्रि ओमफ्रायो ओरैहाय थास' खिलि बेफोरखौ संजोबबाय थास' खिलिबो संनाय जाहैगोन ना माने संखाना जाहोखाबाय बेफोरबादिनो आरो ब्रादारनिसिम गोजोननाय थाबाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय बे मेलानि गाहायाव नैबेयावहाय मोनसे गस्ला दखान दं मोजां फाननाय जादों ओमफ्राय आङो बेवहाय ओरैजाबो मा दखान दाबो बारा फिलाप जाथ'वाखै गोदान दखान बानायजागासिनो हनै ओमफ्रायो दा बेबायदिनो ओरैजाय गोबां दङ आरो दा नोंथांमोना नायलांफानो हागोन आंजों लोगोसे ओइ चाचा ভালো আছে দাড়িটো কয় বছর হয়েছে রাখাটো মেলা হল না 10 বছর না 20 বছর 10 বছর 10 বছর একটু লম্বা হয়েছে গা এই आदा टिकेटखौ सासेयाव बेसेबां खरि लानाय जायो 20 टाका सासेयाव 20 टाका ना आस्सा बेवहाय भलन्टियार थायो आरो ना लामायाव गेटआवहाय नै मोनसे दखान आरो